नै लोगोफोर फायथारना मोनबाय नै आरिना। वाव, नै आखाइजोंनो हमनो हादों आरो सु गोनांबाबो। माने लोगोफोर, नै बोराया पात्ता मोना आंजों ना हमनायाव। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर। ओमफ्राय दिनैयो मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, माबा इसुङा ओंखारबाय। लोगोफोर, दिनै माने फार्स्ट संजेनबाय आरो मैयासो फुजा सुजा होखांबाय। जा फुजा सुजा होआबाथाय माने न' गोदानखौ लायाहाय लोगोफोर। ओंखायनो माने फुजा सुजा माने हराव होखांबाय। ओमफ्राय दिनै माने संनाय खावनायनि लाहार फाहार आरो। ओमफ्राय माने नै एरियाया। ओमफ्राय लोगोफोर, सिदा सिदि माने नै न'नि फुख्रियावहाय जोङो बोरायजों आंजों ना हमनो फैबाय आरो। माने रावबो गैया, जों सानैल'। ओमफ्राय नाखौबो मोनगोन ना मोना मिथिला, जायखिजाया जानो हान्था ओरैनो मानैसो मोनबानो जासिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय हमनानै नायनोसै मोनगोन ना मोना नाखौ। ओमफ्राय नै फुख्रि मोनफैबाय आरो, जोंहानि फुख्रि। ओमफ्राय नै साइड साइड एकदमबारे हाग्रा हुग्रा दंसोगारो नै बेरना। ओमफ्राय लोगोफोर, नायलांबाय थादो नाखौ मोनो ना मोना ना मा होनो। नै आस्राया गस्ला खुखाबाय। मोननो नागिरथारलाहाय बारा बारा। आयु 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 आयु, मोनबायबो, मोनबायबो। वाव, नै मोनबायबो। नै लोगोफोर, आरि ना आरो। नै सु गोनांबाबो आखाइजोंनो हमनो हाबाय आं। बोराया फाथा मोना आंजों ना हमनायाव। लोगोफोर, नै वाव वाव। लोगोफोर, बोरायजों आंजों माने नाखौ बिराद बुरजा मोनबाय आरो सानैजोंबाबो। दिनथ' माने बिजावजालिफोरा फैफायाखै नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै बोरायजों आंजोंनो फैबाय, बिराद बुरजा ना मोनबाय। नै लोगोफोर, सानैजोंबाबो फिसिनाय नाखौलाय मोनखागोन, नङा होमबा लोगोफोर? फिसिखानायखौ बयबो मोनखायो होनलाय। जेने थेने बाथि मोनबोबाय लोगोफोर। नायालाय दं आरो गिदिर गिदिरथार। ओमफ्राय माने सानैल' नालाय हमनोनो हायासै, आस्राजोसो नालाय। ओमफ्राय बेखिनियानो आरो। ओमफ्राय आइया ओइनो मैथा सायबाय दङ, मैथाजोंनो जासिगोन खोमा। मा होनदों नोङो? ए, आवसिमारि थासै नामा होनदां। गैया, मालाय ना गुरनो थांदों दैमायाव। फटाफट दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर। ओमफ्रायो माने संनाय खावनायनि लाहार फाहार एबारो। ओमफ्राय ओजोंहाय आरो ओमफ्राय बिजावसालि सानैया माने माइरं जाबाय दं आरो, बैसागोनि थाखाय एकदम रेडि खालामहांदों आरो। ओमफ्राय माने दिनैयो संनाय खावनाया आंनि फालायावसै आरो। गोखा गोखै गोथाव थावि नायनोसै माबायदि संना जाहोनांगौ बिसोरखौ। गोथाव जायाबा मोनबायनो। आयौ, सारायखौनो गारहरनो ओंखारदों। गोथाव सङोले। गोथाव जायाबा सारायखौ गारहरनो नागिरदों लोगोफोर। नै ओरैबायसा गरम सानैबो। मेंदों ना माने। माइरं जानायनि मेंदों, ओंखायनोथ' सारायखौ साया। र' सब मोनजागोन बिनानावफोर, सब मोनलोंगोन। आं दङना नै नोंब'आ। दिनै माने फुंनिफ्रायनो नै मेगन थाइसेया पिलु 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 मावबाय दं आरो लोगोफोर। मा जादोंथाय हमनानैनो मोनाखै आङो। मा जागोनथाय लोगोफोर, एसे कमेन्टआव खोन्थाहरदो मेगन मावबाथाय मा जायो। आंबो बारा मिथिस्लाबासै मा जायो। ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबाथाय कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। नै माबा मेगन थाइसेया फुंनिफ्रायनो प्लु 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 इदि मावो आरो। माने फिसा फिसा, बांद्राय जरबो नङा आरो, ओरैनो फिसा फिसा मावगासिनो आरो लोगोफोर। माने लोगोफोर, मैथाजोंनो जानोसै आरो। माने मैथा जायैयाबो गोबावसैबो नालाय। ओमफ्राय गरम बोथोरबाथाय मैथा गोखै गोलाफोरखौसो गोसोखाङोहाय लोगोफोर आंहा। ओमफ्राय नै दायो मैथाजों ओमफ्राय ना संनोसै आरो। नै ना फिथिख्रिया गांलाब गांलाबथार लोगोफोर, नै एकदम रग' रग' फैसा खुस्राफोर बायसा आरो। माने बिबोनाङा बायना लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय जोंबो लोगोसे हहैबाय बोरायजों बुरैजों, बोरायजों आंजों माने लोगोफोर। ओमफ्राय नै बिराद मोजां मोजां ना आरो, एकदमबारे फ्रेस फ्रेस, बिराद मोजां मोजां ना। लोगोफोर, संहोलांनोसै आं। होनबा लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय आंनि संनायखौ। दंबाय नै लोगोफोर, आं माने ना फिथिख्रिखौसो एवनानै लाग्रोबाय। ना फिथिख्रिखौसो माने आं बांसिन मोजां मोनो नालाय, बेखौसो माने होजोबगोन आरो। ना फिथिख्रिखौ बुरजायैनो होनोसै। ओमफ्रायो फुख्रिनि नाखौ माने बांद्राय होला लोगोफोर। ओमफ्राय बरिया स्रेम स्रेम एवना लाखानोसै आं। साराया माने दहाय फुङाव माने भिन्दि एवनायसोमोन दै लोगोफोर, ओंखायनो माने गोसोम जादों आरो साइड साइडआ। ना एवनाया पटापट रेडि जाबाय आंना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोसे फिसाफोरनो माने जायो जाया ओरैनो फ्राय खालामना दोनहरबाय आरो बेटा माखासेनो। ओमफ्राय लोगोफोर, नै माखाखौ माने हराव जानो दोनबाय आरो, माने बांद्राय बुरजा जायो नालाय नाया। ओमफ्राय नै लोगोफोर, आलौ सेरहरबाय आङो। मैथा ओंख्रियाव जोंहा माने सामब्राम तामब्राम मस्ला मस्लि जेबो होआ, माने अनलि आलु थाइनैल' होयो माने लोगोफोर। ओमफ्राय मैथाखौ होना हरनोसै। दोलो दोलो मोनखागोन, मैथा गोरलै नालाय थाबनो मोनो। मैथा गोरलै संनो खर'थार लोगोफोर, एकदमबारे थाबनो मोनथारो आरो ग्लेबनो। मैथा ओंख्रिखौ बिराद गोरलै मोनो आं लोगोफोर संनो, माने दसेनो मोनो नालाय। आरो दासान्दिथ' मैथाया गोरलै नालाय, दसेनो गेब्लेजोबो आरो रेगे जाजोबो। सारायसे थिब थिब होना हरखाबाय आं लोगोफोर दैखौ। ओमफ्राय नै नाखौ होना हरनोसै, गोदौबाय थाथसै आरोना आरामसे। माने औ लागाव लोगोफोर, मैथाजों ना बरिया टेस्टि टेस्टि गोखै गोखै जालायनोसैलाय नै बरिया। ओमफ्राय बिराद ग्लब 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 गोदौ होनोसै आरो लोगोफोर ना ओंख्रिखौहाय, माने मोजांनो ना मोनजासिम। मोनबायबो नै लोगोफोर मैथाजों नाजों। मैथा ओंख्रिखौलाय माथो संबाय थानो, नङा होमबा लोगोफोर? ओरैनोबाबो मोनखायो थाबनो। है बेटा, नोंहालाय माथो हाल्ला जाफैबाय थायो बेनो ओंख्रि संनायाव? हामा बार' बार बार' आंनि आबा सनायो नै ओंख्रि संदों ना ओंख्रि संदों नो। ओंख्रि संनायाव मानि हाल्ला आबा? मा जानो मा मानो दुदुनो दुदुनो दुदुआमोननो ओइ आबा, दसेनो दुदु दुदुआनो जाफैलायबाय। ओंखाम ओंख्रि संनायाव नोङो इनो ओंख्रि संदोंना नै नाना संदो ना मैथा संदो नाना संदो नाना मोनगोन ना नोङो इदि आरो। थौ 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 थौ। ओजोंहाय नै दाउ बयलारबो एवदोंमोन आरो एसे लोगोफोर, नै बरिया एवखाबाय नै, नुनायाव माने समायना नुखाबाय आरो जाथावथावनो गोजा जालायनाय एवबाय नै। बोरायासो एवदो आंना, गोथाव एवखाबाय नै। जानोसै लोगोफोर, एकदम लुगैनायनिख्रुइ माबा उखैनायनिख्रुइ लुगैनायासो बारा जाबाय। नै ना बारलि, ओमफ्राय मैथाजों ना, ओमफ्राय नै सासेया जाग्रोबायानो। लाइनानो गरम बोथोर बेनिखायनो गरम। थांलाय फैलाय। गोजां बोथोरावबा जि मोजां हरो। जि गोथाव जादों लोगोफोर। खरगोन जायो। ना बारलि खर' जाया नोङो? जायो। खर'खौ जायाबालाय माथो खालायनो? नोंखौलाय गारबाय होनबा। एसे मोजां बिदै गोनांखौना। आलि खेबनानै बाद जोंनो। आलि खेथाखौल' जाया, सब जाजोबो। आलि खेथ्रा लहा लबाथों, आलि खेथ्राखौ जाबावनो हायोसो नारजि बिदि रुवाखौ जख्रुबनो हायाना। ना फिथिख्रिया एकदम बिदै गोनां गोजाना, बुस्था बुस्थानो। जाबाय थानोसै आं लोगोफोर, बाय बाय। गोजौ बिमाया।